खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। सेन्ट्रेल गभर्नमेन्ट इमप्लय आरो पेन्सनारफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मिरु सोरखारा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट इमप्लयफोरनि डियारनेस एलावेन्स डिए आरो पेन्सनारफोरनि थाखाय डियारनेस रिलिफखौ 3% बारायनानै होबाय। दा डियारनेस एलावेन्स आरो डियारनेस रिलिफआ बेसिक पेनि 28% 33% जाफैबाय। मिरु सोरखारनि 3% डिए आरो डिआर बांनायजों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि गासै 47.14 लाख इमप्लयफोरा मुलाम्फाखौ मोननो हागोन आरो 68.62 लाख पेन्सनारफोरा मुलाम्फाखौ मोननो हागोन। बे खौरांखौ फोसावदों मिनिस्टार अफ इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिं अनुराग सिंह ठाकुर बिथाङा। बे बारायनाय डियारनेस एलावेन्स आरो डियारनेस रिलिफखौ 2021 मायथाइनि 1 जुलाइनिफ्रायनो मोननो हागोन। बेनि थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मोनफ्रोमबो बोसोराव 9488.70 कौटि रां खरसा जागोन। सम आरो बोथोर सोलायनाय बायदियै सोलायदों दैदेनगिरिफोरनि महर मुस्रि आरो रावफोरा। 58 नं तामुलपुर बियाबाव इमानुएल मोसाहारि आरो प्रमद बर' बिथांमोननि गेजेराव साननैसो गोबां दान्थे बिदान्थे सोंखारिलायनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, नाथाय बिथांमोनहा दा खौसे जाबाय। बेखौ लानानै प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि राजखान्थियाव मा जायो मा जाया बेखौ जेबो बुंनो हाया। बिथांमोननि बे गोरोबफिनलायनायनिफ्राय जों रायजो राजाफ्रा बेखौनो सोलोंनो हायो। राजखान्थिखौ लानानै गावजों गाव गामि ओनसोलफोराव एना एनि जालायनानै जेबो मुलाम्फा गैया। राजखान्थिगिरिफ्रा राजखान्थिनि थाखायनो सोंखारिलायो आरो राजखान्थिनि थाखायनो गोरोबफिनलायोबो। मख'नो गोनांदि इमानुएल मोसाहारिया गावनि मददगिरिफोरखौ लानानै जयैनो इउपिपिएल, बिजेपि आरो एजिपि मिटिं जादों, जेराव इमानुएल मोसाहारिया इउपिपिएलखौ मदद होसिगोन होननानै फोरमायथिदों होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। आरो इमानुएल मोसाहारिया इउपिपिएलखौ मदद होनायजों इउपिपिएल दोलोआ आरोबाव गोख्रों जासिनबाय। तामुलपुर बियाबाव गोबां भट मोननानै देरहासारनो हागोनआ रोखा होननानैबो दाबि खालामो बिथां प्रमद बर'आ। लोगोसे डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि खावलायनाय बायदियैनो इमानुएल मोसाहारिया बिजेपि दोलोआवनो थानानै इउपिपिएलखौ मदद होनो ओंखारदों होननानैबो फोरमायथियो। बेनि अनगायैबो साननैसो सिगां बिथांमोननि गेजेराव जि सोंखारिलायनाय जादोंमोन बे जोब्बाय आरो इमानुएल मोसाहारिखौ लानानै जेबो गाज्रि साननाय गैला होननानैबो फोरमायथिबावो प्रमद बर' बिथाङा। गुबुन फारसेथिं बारग' एनडिबिफोरा बिटिसि सोरखारनि हेंथायै सोमावसारनाय हाबाफारि लानायनि सायाव प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि सानैसोआल' हेंथा होगासिनो दङ, बिथांमोनहा जेबो खामानि मावनोबो हाखाया। गासै खामानिखौ सोरखारानो मावखाजोबगोन, जेरै रिहेबिलिटेसननि खामानि, केस बोखारनायनि खामानि, बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावफुंनाय, बेफोर गासै खामानिखौ सोरखारानो मावनानै होगोन होननानै बुंथिनायजों लोगोसे प्रमद बर' बिथाङा बुंथिबावोदि बिथांमोनहा रायनोल' रोङो, बाब्राबनोल' हागौ, बखिनोल' हागौ, बिथांमोनहा रिहेबिलिटेसननि खामानि मावनो हाया, केस बोखारनो हाया, एकर्ड इमप्लिमेन्टबो खालामनो हाया होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो साननैसोनिफ्राय ससियेल मिडियाआव गोसारदों दि जुवा खेला एबा सोरखि खेला होनायाव बर'नि मुंदांखा फावखुंग्रिफोरनि सावगारिखौ होनाय। बेनि सायाव प्रमद बर' बिथाङा बुंथियो दि बिनि बागै पुलिसनो रिपर्टखौ होनाय जाबाय, उननि समाव जाहाथे बेबायदि जाबावनो खाबु मोना। नर्थ इस्ट इन्डिया पेट्रलियाम डिलार एस'सिएशन ग्रेटार गुवाहाटी इउनिटआ गुवाहाटीआव 48 घन्टा पेट्रल पाम्पखौ बन्द फोसावदोंमोन। बे बन्दखौ दा बोखांनानै लाफिनबाय। बिथांमोननि मोनजि दाबिखौ लानानै कामरुप मेट्रनि डिपुटि कमिशनार बिस्वजित पेगुजों सावरायलायनायनि उनाव बिस्वजित पेगुआ मोनजि दाबिनि सायाव नायबिजिरनानै सुस्रांनानै होनायनि रादाय होदों। बेनि थाखायनो गुवाहाटीआव 22 अक्ट'बरनि फुंनि 6 रिंगानिफ्राय 24 अक्ट'बर फुंनि 6 रिंगासिम गासै 48 घन्टा बन्द फोसावनानै होनायखौ बोखांनानै लाफिनबाय। बिटिसिनि इएम राकेश ब्रह्मखौ रावखौ हमथानानै बाहायनो थाखाय खावलायदों बिटिसिनि बारग' इएम महेश्वर बसुमतारी बिथाङा। मख'नो गोनांदि 58 नं तामुलपुर बियाबनि उदां बिजाथि गणेश कछारीखौ गाज्रि सावथुननि एक्टर आरो तामुलपुराव गणेश कछारी देरहासारोब्ला आइजोफोरनि सायाव गाज्रि नोजोर होगोन आरो बेखौ खाबु लानानै गाज्रि सावथुन दिहुनबाय थागोन होननानै बुंथिदोंमोन इएम राकेश ब्रह्मआ। मख'नो गोनांदि इएम राकेश ब्रह्म बिथां बुंनाय रावा बेनिख्रुइ गुबुनसिनै बुंदोंमोन, जायखौ आं ससियेल मिडियाआव बुंथिनो सानाखै। इएम राकेश ब्रह्मनि बे राव बाहायनायखौ लानानै फिननाय होदों बारग' इएम महेश्वर बसुमतारी बिथाङा। बिथाङा बुंथिदों दि इएम राकेश ब्रह्मआ जायनाखि दा बिबानाव दङ, बेनिखायनो रावखौ मोजां बाहायनांगौ आरो राव बाहायनायाव सामलायनानै बुंनांगौ। मानोना गणेश कछारीआबो मोनसे समनि इएममोन, बेनिखायनो गावजों गाव मान होलायनांगौ आरो समाजनि मोनसे बिबान थानांगौ होननानैबो बुंथियो बिथां महेश्वर बसुमतारीआ।
बिसायख'थिनि समाव राजखान्थि भाबै बेबायदि राव बाहायनाया बेसेबां गाहाय थाखोनि एबा ल' मेन्टेलिटि बेखौसो दिन्थिनाय जायो। भट बिनोब्ला इउपिपिएलनि जलेन दैमारिया देरहायोब्ला रायजो राजानि थाखाय मा मा खामानि मावगोन बेखौ रायजो राजानो खोन्थानानै भट भि आरो गणेश कछारीखौ फेजेन। नाथाय आनससियेल आखु दिन्थिनो नाङा होननानै बुंथियो बिटिसिनि बारग' इएम महेश्वर बसुमतारी बिथाङा। प्रमद बर'नि सुथुरा हाग्रामा महिलारी एबा बिपिएफ नङा आरो थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारीनि सुथुराबो प्रमद बर' एबा इउपिपिएल नङा। सुथुरा गुबुनसो बेखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बुंथिनो हाया होननानै फोरमायथियो अल बिटिसिनि थिखादार आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया। बिथाङा बुंथिदों दि जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा गुन्दा सिखाव जेलाव दैथायहरगोन, एरेस्ट खालामगोन, फासि होगोन होननानै सोंखारिलायबाय थायो। नाथाय बिदि सोंखारिलायनो थाखाय रायजो राजाफ्रा दैदेनगिरिखौ सायख'वाखै, रायजो राजानि खामानि मावनो थाखायसो सायख'दों होननानैबो फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो दानि बिटिसि सोरखार आरो सिगांनि बिटिसि सोरखारनि सायाव रुजुनानै खोथा बुंथियो दि सिगांनि समाव बिटिसि सेक्रेटारियेट फान्डनि थाखाय बिपिएफ दोलोआ बिसायख'थिनि सिगां जोबथारनायाव 676 कौटि रां मोननो हादोंमोन। नाथाय दानि सोरखारा 602 कौटि रां मोननो हादों, जाय 74 कौटि खम। बेनि अनगायैबो मोन 16 बिफानखौ डिसिनो होनाय जादोंमोन। बेखौ लानानै सिगाङाव दैदेनगिरिफ्रा मोजाङानो सानदोंमोन। नाथाय जेब्ला रायजोनि रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेउग बिथाङा एसेम्ब्लियाव मोन 16 डिपार्टमेन्टनि गोहोखौ डिसिनो होनो थाखाय इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा बुंदों, अब्लासो जोंनि दैदेनगिरिफ्रा खोथाखौ बुजिदों दि बियो जोंनि मुलाम्फानि थाखाय जेबो जायासै। बेनि अनगायैबो डिसिनो गोहो होनायखौ बिश्वजित दैमारिया बुंथिदोंमोन दि डिसिनो पावार होनायखौ लानानै बिटिसि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जि बिथोन बियो गोरोन्थियावसो जाफ्लांदों होननानै। नाथाय बिश्वजित दैमारि बिथांनि नुजाथिनायावनो अजन्ता नेउगआ एसेम्ब्लियाव पावारखौ इमप्लिमेन्टेसन खालामगोन होननानै बुंथिदोंमोन। नाथाय दिनैसिमबो बेनि हेंथा रावबो सोमावसाराखै। बेनि अनगायैबो हाग्रा बिफाननि माइनिंनिफ्राय फैनाय 56 कौटि रांखौ आसाम सोरखारा लांफिनबाय। ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय रिभिनिउखौबो दा आसाम सोरखारनि गनायथि लायालासे बिटिसि सोरखारा बाहायनो हाया। बेनि अनगायैबो बिटिआरआव 10 कौटि रिभिनिउ कालेक्सन जायो, बेखौबो बिटिसि सोरखारा आसाम सोरखारनाव गनायथि लायालासेनो बाहायनो हाया। बेनि अनगायैबो गावनि अफिसारफोरखौ बिटिआरनि बायजोआव ट्रेन्सफार हरजोब्बाय, जायनि थाखाय बिपिएफ एबा इउपिपिएलआनो जायाथों मानो जेंनायाव गोग्लैनो गोनां जाबाय। सिगांनि समाव इएमआ गावनि गोसो बायदियै स्किमफोरखौ राननानै होनो हायोमोन, नाथाय बेखौबो दा हाला। सिगां 2 एमपि दंमोन, दा सासेबो गैला। सिगां 3 मन्थ्रि दंमोन, दा सासेल'सै। उरखावगोरा ब्रह्म बिथांनो WPT NBCनि जि बिबान होदोंमोन, बे बिबाना मोजांमोन, नाथाय बेखौबो आसाम सोरखारा लानानै थांफिनबाय। बेफोरनि अनगायैबो गामि दानख'नायनि बाथ्रा दंबावो होननानै फोरमायथियो बिथाङा। बिटिआरआव साख्रिनि 10 लांदां पस्ट दंमोन, बेखौबो आसाम सोरखारा गावनि सिङाव लांफिनबाय। दा बिटिआरआव बिटिसि सोरखारा साख्रि होनो हानाय गोहो गैला। बेफोर गासैबो खोथाखौ बिटिसिनि चिफ इएमफोरा गावसोरबो मिथिगौ। गावसोरबो सावरायलायो दि बिटिसिनि पावार आरो फांसना मोजां नङा, नाथाय बिथांमोनहा रायजो राजानो बेफोर खोथाखौ ससियेल मिडियायाव खोन्थाया, गुबुन रावैसो बुंथियो होननानैबो फोरमायथियो बिथाङा। बिटिआरनि खामानिनि सायाव पार्सेन्ट लानायनि सोमोन्दै बिथाङा फोरमायथिनानै होयोदि सिगांनि बिपिएफनि समाव जौखोन्दो लायोमोन, दा इउपिपिएलनि सरकाराबो जौखोन्दो लायो। सिगां बिपिएफआ 7% 10% लायोमोन, दा इउपिपिएल सोरखारनि समाव 20% 30% लायो होननानै फोरमायथियो बिथाङा। आरो जौखोन्दो लानायनि सायाव चेलेन्ज खालामनांगौबा बिनि फोरमान भिडिअ फुटेज एबा रेकर्डिंबो मोननो हागोन होननानै फोरमायथिबावो बिथां अल बिटिसिनि थिखादार आफादनि गाहाय नेहाथारिया। थांनाय 5 अक्ट'बराव साननि समावनो पिस्तल दिन्थिनानै गुवाहाटीनि धीरेनपारा ओनसोलनि सारदापादाव सा 6 दाखाथिफोरा गौतम पल मुंनि सना रुफा फालांगिरिनि न'आव दाखाथि खालामदोंमोन। बे जाथायनि मास्टारमाइन्ड आशिष मण्डलखौ गुवाहाटीनि पाटासल आम्बारि पुलिसआ एरेस्ट खालामबाय। दाखाथिफोरा गोबां रांजों लोगोसे गोबां सना रुफा लुथिनानै लांदोंमोन। लुथिनाय जाथायखौ खाथिनि सुबुंफोरा थाल मोननानै नायफैनायाव दाखाथिफोरा गावसोर लाबोनाय डास्टार गारिखौ गारनानै खारलांनो गोनां जादोंमोन आरो खारनायाव हमथानो नागिरनायाव सासे सुबुंनि सायावबो गुलि गावनानै दाखाथिफोरा खारग'लांनो हादोंमोन। बे दायाव सन्देह खालामनानै जाथाय जानाय साननि अखानायैनो डास्टार बिगोमा गणेश दास, आसाम पुलिसनि 3 जवान बिप्लब दैमारि, आमिर आली आरो रूपक देकाखौ हमदोंमोन। दा गुवाहाटीनि पाटासल आम्बारि पुलिसआ बे दाखाथि जाथायनि गुबै दायनिगिरि आशिष मण्डलखौ एरेस्ट खालामबाय। प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारीनि बिटिआर गोरोबथाया बर' हारिनि थांनानै थानायनि रैखाथिखौ होनो हायाखै आरो जौगानायनि जेबो खामानि मावनो हायाखै। बे अजदखौ होयो कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारिया। बिथाङा बुंथिदों दि बिजेपि दोलोआ बर' हारिनि नाम्बार 1 हेंथा।
बर' हारिनि 100 बोसोर सिगांनिफ्रायनो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायखौ बिजेपिआ थगायनानै खेबसेयैनो मस्रायबाय। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि सिगां बिएसि, बेनि उनाव बिटिसि आरो बेनि उनाव बिटिआरखौ मोननो हादों। बिटिसिखौ संबिधाननि 6 शेड्युल प्रभिजननि गेजेरजों मोननो हादोंमोन आरो गावखुंथाय गोहो दंमोन आरो बिटिसिआ मोनसे गोहोगोरा सोरखारमोन। नाथाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया प्रमद बर', एबसु आरो एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरिखौ थगायनानै बिटिआर गोरोबथा खालामबाय आरो बर' हारिनि हा-हु, राव हारिमु गासैखौबो फोजोबनानै होबाय होननानै बुंथियो बिथाङा। बर' रावा 9थि शेड्युलाव दंखायो आरो आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेजाव दंखायो। बेखौ बिटिआर गोरोबथानि उनाव बिटिआरआव एसामिस रावखौसो गिबि खालामनानै बेनि उनावसो बर' रावखौ दोनदों होननानैबो अजद होबावो गर्जन मुसाहारिया। बेनि अनगायैबो इउपिपिएल दोलोआ गोबां समायखिरा होदोंमोन, नखर नखर साख्रि होनाय, सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होनाय, नाथाय बेफोरखौ प्रमद बर'आ मावनो हायाखै आरो रायजो राजाफ्रा बेखौ मोजाङैनो बुजिबाय। बेनिखायनो 28 नं गसाइगाव बियाबाव कंग्रेस दोलोनि बिजाथि जुएल टुडुआनो देरहासार जानो हागोनआ रोखा होननानै दाबि खालामो बिथां गर्जन मुसाहारिया। बेनि अनगायैबो गबिन्द बसुमतारिया एक्स एनडिएफबिफोरखौ 4 लाख रांनि थाखाय सोमावसाराखैब्ला मानि थाखाय सोमावसारदों होननानै बुंथिनायनि सायाव बिथाङा फिननाय होयोदि एनडिएफबिफोरनि जारिमिनाव बेनिख्रुइ देरसिन एनडिएफबिफोरखौ अपमान खालामनाय गैया। एक्स एनडिएफबिफोरखौल' नङा, बर' हारिनि थाखायबो बेयो मोनसे लाजिनांथाव। राजखान्थियाव गिदिर बिबान मोनखांनायनि उनाव 34 बोसोर एनडिएफबिफोरनि सोमावसारनायखौ बावनानै बेबायदि बिबुंथि होनाया सोंखारिजाथाव। बिथाङा सासे दैदेनगिरि नङा, बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनांसिगौ होननानैबो बुंथिबावो गर्जन मुसाहारिया। मख'नो गोनांदि मैयानि सानाव आसामनि दाब दाब जायगायावनो बेसेन बांनायखौ लानानै कंग्रेस दोलोआ सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारियाव कंग्रेसनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे जुएल टुडु आरो गर्जन मुसाहारि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। बेसेन बांनायनि थाखाय सरासनस्रा सुबुंफोरा जिउ खुंनायाव गोबां जेंना जानो गोनां जादों होननानै बुंथिनायनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि बिजेपि सोरखारा रायजो राजाफोरखौ उखैहोदों। उखैनांनाय सुबुं सानखोनि फारियावबो बुहुमनि मादावनो भारतनि थासारिया जोबोद गाज्रि आरो भारतनि सिङावनो आसाम रायजोआबो 10थि फारियाव दङ। रायजोआव सोलोंथाइ गोनांनि सुबुं अनजिमाया बांनायनिफ्राय बांदों, नाथाय साख्रि गैया। बेराफारसेथिं मुवा बेसादनि बेसेना बांनायनिफ्राय बांगासिनो दं होननानै फोरमायथियो बिथां गर्जन मुसाहारिया। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।